हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल। आज मैं रेडी हो चुकी हूँ एक जगह पे जाने के लिए। आंगे रेडी जाबाय। सो दा आंगे थांनोसै दाबसे जायगायाव बेरायनो। सो नोंथांमोना नायलांबाय थादो। गोलोमस्राव जाजोबखाबाय। बोरैबा गरमखा बायरावहाय। सानावहायनो ओंखारनो सानदोंमोन, ओंखारनो हायाखिसै। ओरैबादि गरम ओंखायनो डिउटिनिफ्राय फैनानैबो मेंबाय। एसे रेस्ट मा लानानै नै दासो एसे बेरायनो सानदों। गिदिंहैनोसै बायरावहाय। सो लोगोफोर नायलांबाय थादो। मानो एफाग्राब गरम मामे, मानो एफाग्राब गरम? सिगांथ' इदि नङामोन। गोदोनि दिनफ्राबो थाजोबबाय। बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय? थांगोन गोसै रेल गेटनाव थाबथानानै दङ। कलेगा उन्दुनो ओंखारलायबाय उन्दुनो। यहाँ पे यही एक प्रॉब्लम है, हमेशा का प्रॉब्लम है ये। जब भी देखो यहाँ पे रेल गेट बंद ही होता है। हर 10 मिनट पे यहाँ पे ट्रेन आता है, पर यहाँ पे ओवरब्रिज भी नहीं है। क्या करो, ऐसे ही चल रहे सकते हैं यहाँ पे कितना। You know just what you do to me. Play my emotions like a pair of puppet strings. Did it ever occur to you? तो फाइनली पहुँच गए हैं। अभी अंदर जाएंगे, जाके देखते हैं अभी क्या क्या मिलते हैं। ये देखिए गाइस, इस रेस्टोरेंट का जो बैठने का जगह है वो थोड़ा अलग टाइप से बनाया है। अंदर एसी रूम भी है, तो हम लोग यहाँ पे नहीं बैठेंगे, यहाँ सिर्फ ऑर्डर करके जाएंगे। अभी जिस रेस्टोरेंट पे आए हैं वो रेस्टोरेंट का नाम है कानून रेस्टोरेंट बोल के रेस्टोरेंट है यहाँ पे। वही रेस्टोरेंट पे आए हैं। देखते हैं अभी खाने में क्या क्या है, ऑर्डर करेंगे। लोगोफोर दायो जों फैबाय नै रेस्टुरेन्टाव फैनानै जिरायफैबाय। आराम मोनफैलायबाय। अर्डार होनानै दोनबाय, दान्दिसे जिरायनांगौ। दिनै डिनारखौहाय बननो खालामनानै थांनायसै। सानफ्रोमबो न'नि ओंखाम जाबाय थाला बायो दा। एसे समटाइम मस्ती मजा। दिनै बेंगलनि रेस्टुरेन्ट। बेयो बार'बैसा खाथियावनो, बारा गोजान नङा। बार'बैसानिफ्राय नोंथांमोनाबो फैनो गोसोब्ला फैनो हागोन बेवहाय। बिरियानिखौ आं बानायनोबो गोरों न'आवहाय, खिन्थु सब समयथ' गावनि बानायनायनिखौ जानो मोजां मोना दा। बेनिखायनो आङो सानबाय दिनैहाय डिनारखौ एसे बायरावनो खालामना थांनायसै। दासान्दि आङो सानफ्रोमबो डिउटि जाबाय थानायखायनो लोगोफोर आं बरावबो थांनोनो हायाखै आरो ब्लगफोरखौ आं लाबोनो हायाखै। स' नोंथांमोना आङो गोरलै आं बेबायदिनो मेडिकेल हेल्थ नलेजनि टिप्सफोरखौ आं खोथाबाय थादों। स' नोंथांमोना आङोहाय कमेन्ट्स खालामनानै खोथाहर आंनि बे मेडिकेल हेल्थ नलेजनि जे नोंथांमोननोहाय गोरलै टिप्सफोरखौ खोथानायफोरखौहाय नोंथांमोना मारै मोनदों, बेयो मा नोंथांमोननि थाखायहाय हेल्पफुल जादोंना जायाखै, नोंथांमोना आङोहाय कमेन्ट्स खालामनानै खोथाहर। आरो आं एज सुन एज पसिबल आङो माने कोशिश खालामनाय जेन' आङो खाथि खालानि जोंनि बर' गामिफोरखौहायबो दिन्थिनो हायो नोंथांमोननोहाय। आरो बिराद समायना जायगा दंना जोंनि बेंगलावहाय। बे जायगाफ्रावहाय थांनोहाय एसे समबो नांगौ। सम गैयालाथ' सम थायाला थांनो हाया। बेनिखायनो नोंथांमोना डिसकारेज जानो नाङा। आं एज सुन एज पसिबल आं कोशिश खालामनाय, आं ट्राइ खालामनाय, आं बेफोरबायदि जायगानि ब्लगफोरखौहाय आं दिन्थिनो हायो। जोंनि बेंगलनि जानायफ्रालाय बारा गोथाव मोनाखिसै लोगोफोर। नाथायला आसामनि जानायखौहाय आं बावाखै। दाखालि क'क्राझाराव हायना हटेलावहाय जाना फैदोंमोन। एम्फौ भाजा, ओमफ्राय मा दे जाबावो आरोबाव खुसिया ना।
सामु ओमफ्राय अनलाजों अनला मोख्रै नारजिजों अमाजों आयु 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 माय सेबां जाना फैखो दाखालाय आं दिनैसिम बावा माने जोंनि बड'नि जानायफोरखौहाय मोनला एसे माने आलादा रोखोम मोनो ना टु इन्टारेस्टिं जानोबो मजा मोनो गोथावबो मोनो न'नि बादि जानाय सो दाखालिहाय एसे आं हाखु दाखु दंमोन सो बेनि जुनैनो आङो हायना हटेलाव जानायनि भिडिअफोरखौ लाबोआखै सो नेक्स्ट टाइम जुदि आं क'क्राझार थाङोब्ला अबस्यय आङो माने भिडिअखौ लाबोनो आं चेष्टा खालामबाय नोंथांमोननोहाय जानानै ओरैबादि मोजां मोनदोंना आं लोगोफोर आङो आंनि स्टाफफोरनोबो आंनि कलिगफोरनो जोंनि हस्पिटालनि स्टाफफोरनो आङो खोथाफैदोंमोन ना माने आं कुचिया ना जाना फैदोंना कुचिया ना आयै बिसोरो मा जिबौखौलाय मानो जानांगौ मानो जिबौ जानांगौ होननानै आंखौ ओरैबादि मिनिदों हारसाफ्रा लोगोफोर माबाखौहाय कुचिया नाखौहाय जिबौसो होननानै बुंदों जिबौ लोगोफोर जाय जायो बिसोर मिथियोना बिनि टेस्टखौहाय दिल्ली का लड्डू बादि ना जो खाए वो भी पछताए जो ना खाए वो भी पछताए लोगोफोर आसामनि बादि ट्रेडिशनल बड' फुड मोनाब्लाबो बेंगलावबो गोबां मोजां मोजां समायना समायना गिदिंग्रा जायगाफोर दङ सो नोंथांमोना फैनो हागोन गिदिंफैनो हागोन सो फाइनाली इदिला जोंनि जानाय लोंनाय गासिबो जाजोब्बाय जों दा थांफिनायसै अलमोस्ट हराबो नै 8टा हर जाखाबाय थांनायसै ना रुमावहाय थांनानै एसे रेस्ट खालामनायसै सो नोंथांमोना बेबादिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो सपोर्ट खालामबाय था सो थैंक यू सो मच थैंक यू फॉर वाचिंग सी यू इन द नेक्स्ट वीडियो बाय बाय